तिरंगा घर घर तिरंगा रथ घर तिरंगा घरोघरी तिरंगा प्रत्येक घरी तिरंगा घर घर तिरंगा हर घर तिरंगा घर घर तिरंगा भारतबर्षआ दा अमृतकाल सोलिगासिनो दङ बेजोंनो लोब्बा लाखिनानै हर घर तिरंगा मोनसे थाबायनाय हाबाफारि बे गसाइगाव टाउनाव लानाय जादों आरो जोङो बे हर घर तिरंगा हाबाफारिनि गेजेरजों जों साफ्रोमबो रायजो राजा बिथांमोनखौ खावलायदों जे जोङो बयबो जोंनि बे मोनथाम गाबनि जे फिरफिला भारत बिमानि बेखौ जोङो बयबो न'आव बेखौ जोङो आलायनानै लानांगौ नैबे समाव गाबोन जोंनि 15 आगस्ट जोंनि स्वाधीनता जानाय बे मोनसे दिन जोबोद गोथार दिन बे दिनाव गोबां मानसिफ्रानो जोङो नैबे जोंनि जे उदांस्रि सान बेखौ गोबां मानसिया मिथिगौब्लाबो नाथाय पालन खालाया दा बेनिखायनो एबार सरकारा बयखौबो खावलायदों जाहाथे जोङो बयबो न'आवहाय मोनसे फ्लेग बेखौ उरायहोनानै एबा खानानै लायो मानो होननानै बुङोबा बे जोंनि थाखाय मोनसे पबित्र मोनसे फ्लेग बा जोंनि माहारियारि फिरफिला बे फिरफिलाखौ जोङो आलायनांगौ आरो बेजों लोगोसे जेब्ला जों फिरफिलाखौ अनगोन बुजिगोन अब्ला जों हादरखौबो जों सिबिनो हायो अननो हायो बेनिखायनो जों बेनि केम्पेइनखौ खालायदों आरो बियो दाखालिनिफ्रायनो लागातार जाबाय थादों दिनै बे जोब्बाय गाबोन जोङो मेन जोंनि उदांस्रि सानखौ जोङो फालिगोन दा बेखौ जोङो बिजोंनो मेसेज होदों दा बे हाबाफारियाव गोबांथार बे ओनसोलनि जोंनि आइजो बिथांमोनजों लोगोसेयै साफ्रोमबो मानसिफ्रा बेवहाय बाहागो लादों आङो बे समाव बिथांमोनजों थेंक्स बावदों जे दिनैनि गासै हाबाफारिखौ जाफुंसारनायनि होनायनि थाखाय आरो गाबोन जे जोंनि उदांस्रि सान गाबोन जे फालिगोन बेवहायबो बयखौबो लैहोर फैनो थाखाय जों खावलायदों जोङो फुंनि बेलायाव गावबागाव न'खराव फ्लेग उरायहोनाय फ्लेग खानाय बे हाबाफारिखौ जाखांनायनि उनाव जों खाथियावनो थानाय स्कुलफोर थागोन फरायसालिफोर थागोन गुबुन मोनसे इनस्टिटिउसनफोर थागोन गभर्नमेन्टनि बेवहाय जोङो 8थायाव जोङो बाहागो लानो हायो आरो गसाइगाव टाउन हिसाबै खाथियावनो जोंनि हायार सेकेन्डारि फिल्डआव बेवहाय अफिसियेलि बे हाबाफारिखौ लानाय जादों बेहायबो जाहाथे बाहागो लायो मथथे जोंनि हाबाफारिया जाहैबाय जोंनि माहारियानि फिरफिला बेखौ जोङो उदांस्रि सानजों लोब्बा लाखिनानै जाहाथे बयबो बेखौ मान सनमान होनायजों लोगोसे न'खर उरायहोनो हायो एबा खानानै दोननानै लानो हायो बेखौ लानानै दिनै बे हाबाफारिखौ लानाय जादों।